फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। लोगोसे हेपि बैसागुनि गोजोन हामलायनायखौबो बयनिसिमबो जासिहरबाय। दिनैहाय आं मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जाबाय बैसागुनि आरोना। दिनैहाय माने रायजोफोरा जोंहानाव बैसागुनि मोसानो फैगोन आरोना। बेनिखायनो माने आङो माने एसे ब्लग लालायनोसै, माने बैसागु मोसानायखौ एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामसै आरोना। दायो आङो बेयावहाय माने फाजा एवगासिनो दं आरो इनि फाजाफोरा मोनथ'वाखै, बेनिफ्राय फैथ'वाखै। दायो रेडि फाजाफोरखौ आङो फोमोनजोबना दोनखानोसै आरो बेनिफ्राय दाहाय नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअखौ आं जागायलांनोसै। रायजोफोरा फैथ'वाखैनो आरोना, बेनिफ्राय बखानानै दोनबायानो इनि रेडिनो फैथ'वाखै आरो दसेनि उनाव फैसिगोन जोंहानाव। ओरैजाय बेरेंसि बिदिनो खामफ्लाय सियारफोरखौ बनानै दोनखाजोब्बाय आरो इनि बैथिंजायबो बदों। ओमफ्राय दा रायजोफोरा फैनांसिगौल' आरो जोंहानाव रेडि जाखाजोब्बाय, माने भाजिफोराबो मोनखाजोब्बाय आरो फैनांसिगौल'। बैसागुनि मोसानो फैगोन नालाय दाहाय रायजोफोरा माने जोङो नै रानियाबो ड्रेस गानखालायबाय आरो दिनैहाय नै बैसागुनि। आयौ आंनो खानायाव दांहरबाय, दांहरनाङा। मोसानो फैबाय नै रायजोफोरा।
No.